फायदि गे ते खरकजा ताखुकनि हामजोंमोननि गथमानो जों खोनावै नायलायानो अ ताखुक आनो शेयर खालायग्या बिनि हामजोंमोननि गथमानो गे नरक खालगै पुलानि सिम बायथक जरानो खोनावै दंनि अ ताखुकनि मुं उखा बिकी देबबर्मा तिबिनि गामि के काथालिया डिस्ट्रिक्ट के सिपाही जला हाके फायदि आं नरकनो बिनि अ हामजोंमोननि गथमानो सावै खोनारवान सालजा अ ताखुक बिकी बिनि बाय ब्रक बायनो कायसा तेर हायखबा मेलाव थांमानि आफरनो ब खरकजा बोरैनो नुखा ब अ बोरैनो नुगै बेलायखेनो बिनि खाव हामजों मुं फायग्या आबुनि बागै बबनो थांगै प्रपोज खालायरिखा आंनो हामजागौ हिनै आव अ बोरै ब बिनि प्रपोज न याजाखा एबा बनो एक्सेप्ट खालायग्या हायकेनो बरक कन्टेक्ट नाम्बार नालायख्या फिया अ बोरैनि हिनखाय बिनि मबाइल गरै आबुनि बागै बिनि मोनायनि मबाइल बायनो ककब्रक सावै दङ आबो हायकेनो बरक हामजागलाय दंखा दै आबो हायके बरक हामजागलाय मानि बिसिकताम एबा 3 इयार्स ओंखा फिया आफर हुनकेनो अ ताखुक बिकी बिनि हामजोंमा बोरैनो आगिनि सिलाय कल खालायकेबो वाइटिं हेकबा बिजि आबो हायमांनो मानखा आबुनि बागै ब बेलायखेनो चली जागै सालजा हुनके गतगिरिखा तामनि बागै ननो आसो वाइटिं मान साबे आसो कक सालाय हिनै फिया बिनि अ ककनो खोनावै एबा बिनो गतुक जागमानि बायनो अ बोरै बिनि मबाइल रकनो बखकै पाइख्या आजके अ बोरै ब चली जाखा हायपानो आजराव बरक खरकनिनो हामजागलै दंलाय मानि आबुनि बागै अ बोरै बनो हामजोंमानि बागै दंगै मानिया बिनि बुफानि मबाइल बायफानो वाइसा वाइसो कल खालायै कक साव अ ताखुक बिकी बाय फियाबा आबुनि किसा जरानि उल्ल अ बोरै बनो हाय हिनि साका नों आं बाय दंना मुसुंखा के केटीएम बाइक कायसा बायनानो नांनाय ती DSLR कैमरा बो कायसा बायनानै नांनाय हिनै तामनि हिनबा अ बोरै हिनके ताखुक बिकी संनि सिलाय बेलायखेनो गोनां न खुंनि हायबानो अ ताखुक बिकी बिन हामजागमा बोरैनो साका आ कन पायानो आसक आंबो चुगिया खोबा बिसिक नैसकबानो नायसिंग्रा दि हिनै फियाबा आबुनि उल्ल अ बोरै गुबुननि चेलाबाय हामजागलायख्या बयबाय हामजाखा हिनै खोनावैबो अ ताखुक हुनके अ बोरैनो हामजागौ आबुनि बागै ब किफिलि फायदि हिनै साव आबुनि उल्ल अ बोरै ब हायनो हाय किफिलि फायो फिया हायनो हाया करिबो कलाम फिरो आबो हायमांनो उंगै अ बोरै दंगो ताबुक हुनके अ बोरै अ ताखुक बिकिनो या करैनो हायनो हाय थांपिका गुबुननि चेलाबाय रिलेशनशिप दंगो हायपानो अ ताखुक ताबुकबो किफिलि फायदि हिनो तामनि हुनके ब ताबुकबो किफिलि मानानि मुसुं जागो द कोकब्रोक डिस्क्लोजर यूट्यूब चैनल न तै तौनाय आं एंड्रियू देबबर्मा कुबुई हामजोंनाय बरगले निने तौमा करैनो नाया तामनि हुनके बनिने कुबुइबो खानोसिन नायो फिया हामजागो कायसा कक थायबाय बुइनो थोंमानि ओंखा सोराय सोराय बिनि मुचुमा जाया बनिनि ककनले बुजिनानै सिनाया आं हुनके साव प्लीज आबो हाय ताताल बान्दिनाय एबा ताताल हामजागमा फुनुकनाय रकनि ओकलगो थांगै निनि लांमानो टेक्ट तारेदि हागे कथमानो बाहाय नांजाखा कमेंट खालाय सादि ते भिडिअ न लाइक शेयर खालायदि अमहायनो कथमा एबा हामजागमानि कथमा रकनोबो खोनावै तंनानै मुसुंखानके अ चैनल न सब्सक्राइब खालायनादि नर जतनो काम करनो तंदि हामबाय।